आच्छा बिदिबा देनां खिन्थानाय मानोथो सियामोन बिहामजोखौलाय come on, Inspector Babu. दा नोंथाङा बेफोरबायदि कुइसन खालामनानै मा बुंनो सानदों? सन्देह'ल'जों आंखौ बिदि हमनो हायो नामा सोरबा? जों जेखौ सोंदों बिनिल' फिननाय हो। नाय, बेवहाय आं आंनि फिसालानि बिहामजो गोमानायखौसो खबर लानो फैदों। मोजां सोंथार सार बेनाव। सिरि, बेवहाय नों बारा बुंदेरबाय थानो नाङा दे, मिथिबाय? आच्छा नोंथाङा बेखौल' खिन्थादो ना नोंथांनि बिहामजोखौ मानो सियामोन फालाय? खिन्था। आरे सार, आं आंनि बिहामजोखौ सैयोब्रा। माने आंनि मानसिनि खिलाफसो गावसोर लालायनो नागिरदोंमोन नालाय, बेखायनो आं एसे माने हिंसा दंमोन आरो। दाबोथ' माने आंनि फिसालानि बैसोआबो मिलायाखैमोन नालाय, हाबानि थाखाय जास्ट बेल' आरो रिजोना। जेबो नङा ओमफ्रायो। बैसो जायाबाथ' लानोथ' मोनखाया। बै गोमानाय दिनखालि नोंथाङालाय बबेहायथ' दंमोन? नाय सार, आंखौ बिदि कुइसन खालामनानै माने आंखौसो बेफोरबायदि बुंनाय जाबायना। आंथ' बै दिनखालि आंनि सासे लोगोजोंसो थांदोंमोन। बोरैबा एकदम बिदिनो लोगो मोनबाय आरोना फिसालाखौबो, ओमफ्रायो फिसालाजों दङमोन। आच्छा माथो खालामनो थाङा नों बेयाव? सार, बै दिनखालि बेलेन्टाइनमोन ना, बेखायनो बेरायनो थांदोंमोन आङो। आरोथ' जेबो सापर्ट गैया गारा, बिदि सन्देह खालामना आंखौ बेफोरबायदि जानला मोनला कुइसन खालामनो हाया। नङाबा नोंथांखौनो उल्था केस होफिनगोन। मा बुंदों नोङो? आंखौ उल्था केस होगोन नोङो? माराखौबा जोबनानै दोनजागोनलै खाथिरखिया। नोंथाङा जि गावनि खामानिखौ मावालासिनो आंखौसो उल्थां फाल्थां सोंलाबाय थादो बियो। नै सार, जायखिजाया माबा मोनसे बेबस्था खालामदो, बेखौबो फाथा लागायदो। दाथ' जेबो फोरमान गैया नालाय, बेखायनो जोंबो लाखिबाय थानो हाया। आरो डाइरेक्टलि बिदि रावखौबो हमनोबो हायाना। सार अब्ला नाथाय जों मोजाङै नोजोर होगोन र'। जायखिजाया आंनि बिहामजोआ मोनथारनांगौ, मोजाङै नागिर। नङाब्ला आंनि फिसालाया बेसे दुखु जागासिनो। बिराद दुखुखौ मोनथिदों ने फिसालानिखौ? दुखु गावनो होग्रा मानसियानोसो। बे पुलिस स्टेशनसो, नङाबा सानैखौबो जोबनानै दोनजागोन, मिथिबाय? मानोना नोंसोर गासिबो सन्देहआव दंजोबो। जायखि बिमायानो जा बा गुबुनानो जा न'खरनि मानसियानो जा, सहरखौ गारनानै थां सानैबो। मानोना आं जेबोखौनो खालामाखै सार। माने बिहामजोखौ बिराद सिन्था जाबाय थादों नालाय आङो। नोंसोर गावजों गावनो दाय होलायबाय थादों नालाय, बेखायनो सानैबो सन्देहआव दङ। जाय किडनेप खालामदों बा जेखि खालामदों बासिनाय नङा। किडनेप खालामनाय, मर्डार, बे सेक्सनाव साजा दङ गासैबो। मोनजोबथारनांगौ दायनिगिरिया। थौल' मोखां, आंखौ आसि थुनानै मालाब। दायनिगिरिया आं नङाना? जायखिया सार, बिनि बेकग्राउन्डखौ मोजाङै नायबिजिरनानै नायथार। बिराद एक नाम्बार माने एक्सपार्ट बियो, मिथिबायना? दे जागोन दे। बिहामजोखौ नागिरथारदो इन्सपेक्टर बाबु, आंनि फिसालानि थाखाय। जायखिजाया आंनि बिहामजोखौ नागिरनानै दिहुनथारदो। सार गोजोननाय थागोन नोंथांनिसिम। दे दिनैनिफ्राय सुरु खालामसै जों। हामजाय बिहामजो। दालाय ओमफ्राय माथो खालामनो सानखो? खालामनायानोथ' जादों आयै। जाथो जाथाय जाबाय थायो होनबा मोनसे जोबबानो मोनसे ग्रोब जाफिनलायो माथोलाय। मा होनबावलै आबै, जिउआनो माबायदिथाय मानसिनि होनबाथाय। एकदम नंगौ आबा। दाथ' आरो जोंबो नागिरनो मालाय बहा। जि हायो आंबोथ' जाखिनि हायो माने खालामगोन आरो। गाव गोसो जानानैसो थांखो ना बले सोरबासो लांखोसै? न' आयै, गाव गोसो जानानै माब्लाबाबो थांनाय नङा बियो। ओमफ्रायथ' बेनालाय सोरथो दंबावो आयै, जोंल'सोमोन दा। बिदिबालाय हामानोसो थांनो गोनां बेयालाय। जेबोथ' प्रब्लेम खिन्थायाखैमोन बियो। नङालै आबै, मेहेरजोंथ' खुसियैनो दंमोन ना बियो। हाबिदि खुसियावलाय मानोथो बेलाय बहाथो थांनो? माबा मोनसेल' जाथारदोंलै आयै बेजों, नङाबा बिदि गायब जायामोन बियो। बेथा, बेखायनोथ' बिहामजोखौ नागिरखानांसिगोन जोङो। जि हायो माने कसिस खालामनांगोन ना। हाबाब, बिबा मा जामारखो? दाख्लैसो आबौ मेहेरा बुंलायथारदोंमोन, आबै आं बेरायनो थांनोसै हाथरखिजों। दा ह आरो बिदिसो जालायबाय। दाबोले जोंबो सोरखौ सन्देह खालामनांगौ ओमफ्रायो? आंनि हिनजाव मोजांनि आखाइथ' गैमाराना आयै। बेनो जाथारखागोनलै आफाने। सन्देहल'जों मा जानो? आंथ' जि हायो पुलिसनोबो खोन्थादोंमोन, अब्लाबो दाथ' जेबो प्रुफ गैयाबा हमनो हायाना बिदि ओरैनो। नोजोरथ' होनो हायोना एसे। फाफि नांथालि दाउस्रोमासो आखाइ दंमारो बिदिबा। जाखागोनलै आयै, सोरथो थानांगौ जाखो बिहामजो नालाय। बांद्रायखौबा मेगनफोरखौनो एक्लुआनोसो होगानो लुगैबायहाय। मानोथो नोजोर लागायबाय थायो बेलाय? मा जि गाज्रिलै आफा नोंनि हिनजावानोथ'। मानसिखौ सोरबा नायनो हायाबा एसे नायनो हाया आरो। औलै आबा मा होनबावनो आरो। ओमफ्राय दा बिदिबा ओमफ्राय मा खालामनो सानबावखो बिहामजो? आरे आयै, जोंबो आखायाव आखाइ जिरायनानै थाबाय थायाखैना। जोंबो जि हायो नागिरनो कसिस खालामदों, नाथाय मा खालामनो? जारला जेरैबो दोखो रागासो जोंगारबायहाय आङो। ओमफ्राय आबौ मेहेरा, बेबो जि टेनसन दङ आयै। दा बहा थांखो, बहा ओंखारलांलायखो? बहा नागिरना मोनबावनांगौ जाखो आयै हाथरखिखौ? बेना जोंनि अनगा रावबोआनो गैयालै, जेबो जाथारनाङा बियो। दुखु दाजा दे आबा, मोनगोन। नोंनि बेवाइफ्रा मोनगोन दे। गोसोआवनो मा दुखु नांसोबाय थाबाय आंखौ। दुखुआथ' मोनखासिगोनानो, एसे गोबाव जोंनावनो थाबाय आरो नै दा बिदि जालायबाय। इसोरनि अननायाव जेबो दाजाथों बियो आयै। गथ'खौ जों मोजाङैनो मोजां मोनफिनथों। आरो गासिबो गाज्रि सायाफोरा बे गथ'नि गोजानाव थाथों जेब्लायबो। एसेसो मोनथिनायबा मोजां जागौमोनहाय। जोंहाबोथ' आरो नै जानो लोंनो असान्थि जाबाय थासिगोन ना, गोसोआव खें मोनबाय थासिगोन। बोरैबा जोरहाबनाय थां माथां मोनबाय थासिगोननो।
मोजां गथ'मोन सोरांबानो आयै आफा एसे सोमोन्दो लायैनो माथो होयोमोन जोंखौ दिनैसिम बेबायदि जों गाज्रि मोनथावथाव जेबोखौनो मावफेराखै सिबाय आंथ' आंनि असे फिसाजो बायदिसो सानबावोमोन आयै आंनिबोथ' बेसेबांबा मोजां लोगोमोनलै आयै हरखाबै बिदि जानायखौ सहायनोनो हायासै आं फोथायनोनो गोब्राब मोनबाय दे बिदिबालाय हा पुलिसफोरनोबो खबर हैखाबायबालाय बिसोरबो नागिरनानै दिहुनखागोन बियो बिमा बिफा गैजाया होननानै आंथ' बेखौ माब्लाबाबो आलाय सिलाय खालामनो सानथाराखैमोन आयै एसेबां बावोनोमोन आङो आंथ' जेब्लायबो हास्थायदोंमोन मेहेर आबाजों बेजों जेब्लायबो खुसि थाथों होननानै दा आरो नै नोजोर नांलायबायना दे माबा मोनसे जासिगोन बियो आयै आंनि आब' फिसौ नोंखौसो बामनो बावलायलांबाय आंहा नुगुलायबायसो दसे समबो दोनथ'लालै आंथ' आयौ हामानोसै आबा मा मानो बेलाय साखनद्रा फैयोना दे जाबायसै अबाव साखन्दा होनबाय थादो नोंलाय दाथ' हनै गथ'आ जोंनावनो दंना आयौ आंनि आब'मोनथाय दे आबा दे गिनांला दे मारै गिनाङा जाखो देनाय गिदिर मानसियानो गोमाबावबायसोना हनै ओइ जुरि मा बिहामजोआ मोनफिनगोनथ' ना मोनगोन सोरां मानो मोना जानो मोनगोन र' आंबोथ' हरखाबायनो मा एक्सन लाबावनो दिनै आंथ' सन्देह खालामनायल'जों मा जाबावनो जेबो मोनथियानोबालाय साननो गोनां बाथ्रायाथ' बेसो उन सिगां रावबो सुथुरानो गैयामोनबा बिहा मेहेर आबाजों फैनानैसो दा मायाल'सो बिदि सानो खोथायानो खोथोमब्रा बेल'सो सुथुर जागोन ना माथो जानो आयौ हा बिदि पाब्लिकआवलाय बोरै बिदि माब्ला लांनो हाखो बिसोरो हाबा मेहेराबो जेबो माथोखौनो खोनायाखैब्ला अब्ला माबा मोनसे खालामनानैसो लांथारदोंलै बिसोरो जागोन जुदि बिदिनो आबा मेहेर थुदो अबेयाव आयै मानोथो बिदि गोसो गाज्रि खोमसि दरसि थाबाय थानो गोसोफोरा स्रां मोनथोंसै मन्दिरावनो थांना फैनोसै थु बादोंलै आङो हामा आबा इसोरनि न'आव थांनो लेंनायखौ बिदि बादा खालामनो दे होमबालाय दसे थाना ओंखारगोन आं र' ओमफ्रायथ' नोंथ' जेबो जायाखैबो होनदों ओंखामखौबो एसे जा आबा दे जायालां हामा आबा बिदि जायालासे थानो ओरैनो देहाफ्रा गाज्रि जालायलांगोन बे नों जुदि हाथरखिखौ नागिरनोब्ला नोंबोथ' एसे जानायखौबोथ' जानांगोन नङाब्ला बोरै सक्ति फैनोसै दाबो जेबोखौनो मोनथियाखैना मोनथिगोन दे आबा सिन्था जानाङा गोसोफोरखौ एसे स्राय गोरा खालामनानै ला दे बेखौथ' हाया जादोंलै आङो हागोन आंनि आबा मेहेरा हायियाव गैखाया ओमफ्रायथ' बिहामजोखौ नागिरनांगौनि खोथा दङ ना औ दे थुदोल' आंजों माबा मोनसे जागोन बियो अके माबोरै बुजायनोलै गोसोखौ माबोरै फोरमायनो आं दा जे आंनि गोसोनि हालोदा जानानै दंना आंनो मिथियालै सानैनो फाग्लासो जालायलांसिगोन आङो सोर बुजिनो देनाय आंसो मिथिगौ दा ओइ सनालि मार गोसोखांबायलै आं नोंखौ बहा थांमारखोब्रा नोङो जिउ दाख्लैहायथ' सोरबा बेखौ डिस्टार्ब खालामदोंमोन ना आरोथ' बिसोरनि महरफोरा गोसोआव दं माथो आङो बिसोरनोथ' माबा मोनसे खालामाखैना नङाब्लाथ' सोरमोन बिसोरलाय दाख्लैबो हाथरखिया सिनिया बुंखादोंमोन ना खबर लानांगोन र' नोंसोर एसे बुरजा मानसि थानायाव बोरै खारदोंमोनथो बियो बोरै खारखो सॉरी मैम सॉरी के बच्चे बेचिए ना बिनिनोलै मेडाम थालांदों बियो दाउ मैनाया खारनायाव थालांदों बियो माने हाथरखिनि चेन अरे वाह गोचू तो गोसोखौनो खुश कर दिया ना माने मेडाम अबे साले बे हाथरखिनि माला थालांदों दाथ' स'नि पे सुहागासो जासिगोन ना दैट मीन्स आंनि प्लेनानो सक्सेसफुल बस आगे देखो होता है क्या ना माया से आङो एसे जल्दी हार मानिया आरो गोख्रै मानसिया नागिरफिन पुलिस केस होबाय मोजाङै साबधान अके मैम मोनबानो बेखौ लानानै थांसिगोन जोङो आंनि खामानियाथ' जोब्बाय हिनजावखौ नोंसोरनो गथायबाय बस नोंसोर बेखौ बहा लांदो जागोन मैम आयै फैसाखौथ' आं बेगावनो दोनथारदोंमोनलै आरे होमबालाय बहाथो थांखो रावबोथ' फैयाखैमोन ना खोनासंलाय आयै माथो जालायखो आबा मानोथो गाबज्रिबाय थाखो आं बेगाव 500 रां दोनदोंमोनलै आयै दा ओमफ्राय जि नागिरबाय आं गैयाथ'
बेदर बायहैबायना मा बुंखो आयै नों अमा बेदरसो लायबाय हा मोनजायैयाबो गोबाव जाबाय नालाय बेखायनो आं दिनै दहाय लायबाय फुङाव नाथाय आंथ' बेखौ दोनदोंसोमोनलै आयै मानो बिदि लांखो नोङो दे नोंनि आइया बेदर जानो लुगैदों आबा हा माथो बिमा बेदर जानो लुगैनायखौलाय ओइ नंगौना आयै ओमफ्रायथ' मिजिं आबा खोब बेरायदों आजिखालि नोङो हा आंथ' बे लिसा नामा हा मानोथ' थांबाय थायो नोंलाय बिसिनालाय आंनि लोगो नालाय प्रब्लेम जायोबाथ' थांखागोन ना आयै लोगो ना बेलेगसो आबा आं हले मायबा मायबिसो खोनाबाय थादो धै नोंबो मानसिफोर बुंनाया नङाबानो जाबाय आबा हो नङाबानो जाबाय दाथ' एसे खामानि दङ आंहा ओमफ्राय आरो ओंखारलांलायदोंलाय दा दसे थानानै थांखानांगौबो आयै लोगोआव मिन्थिलाय नामा एलिसाखौ नङालै एसे खामानि दं आरो दे बिदिबालाय दायो एसे थाब फैबानो जाबाय न'आव मोनानायनि सिगां फै दे जागोन दे जानला मानलाखौ कि बिहामजो लाबोनो आं आबा आंनि नायल' जाल' सासेल' आबा मिजिं ओरैनोथ' आंहा एसे माहाजोन बिहामजोखौसो नायना लाबोनांगौ अब्लासो दा आंनि न'आवबो लक्ष्मी फैफागोन माहाजोनखौ नायनानैसो बिहामजो लाबोनांगौ जानला मानलाखौ लाबोनायाव गैया नोमै आबा मिजिं अब्लासो दा फैसानि आरो धोन सम्पति हाबाब बेदर बायनायनिथ' एसे आग्लायबावदोंमोनहाय जेबो नंला दे आं लानोसै बेखौ एसे बिहामजोजों लोगोसे जेबो लाबोफानो हायाबा आंनि न'आव सोलिनाय नङाहाय नै बे मिजिं बिमाया बिदिनो जानला मानलाखौ लाबोबाथ' होखारहरफिननायावसो दोनो ओइ बिहामजो जाफैसो जानो आंनि फसायनाय बायदि नङाबा दे बुंबाय थालाय मानसियाथ' एसे ओइ थफियाव नायमोनलै सासे दे आं खिन्थाबाय थागोन नों बानायबायल' था महराथ' नायनायाव गुन्दा साइस नुखायोलै सासेनियाथ' जाबायमोन र' सासेल' नङामोनलै बिसोरो साथाम साब्रैसो दंमोनदां सानैयाथ' हिनजावमोनलै ओमफ्राय नों मिन्थिखायो नामालै बिसोरनो लांबाय बायदों नामा होननानै मा मोनथिनो हाथरखियाथ' सिनायाना बिसोरखौ ओमफ्राय नै दा गोमाबायबो दाख्लैबो डिस्टार्ब खालामदों ना अके दे बिसिनि फट'फोरा जागोन दे सिन्था खालामना ओइ भाइ मोजां आखि दे जागोनलै सिन्था खालामना मेहेर बिसोरनि फट'आ जा रेडि जाबासो बिसोरखौ नागिरनो हागोन दा ओमफ्रायथ' आं बिसोरनि महरखौ जाखिनि गोसोआव दङ खिन्थाबाय आं नोंनो बानायदोल' नै सासेनि सानैनिया जाबायलै ओइ मानसिनि महरखौ एसे खिन्थाबानो बानायनो हाखायो आङो स' फाइनेलि एकदम बिदिनो नुखायोमोन आं फैनाय लोगो लोगो खारदोंना बिसोरो थेंक्सलै ब्र' देलै जेबो नङा थाबैनो बाजिखौल' मोनथारथोंसै नोंनि फट'खौ देखायनानै एबार नोंनि बादै मोनथिनो हासिगोनथ' आङो मानसि फाथायनि आङो मा सानदोंलै आंखौलाय नोंसोरनि सोरबा सासेनि आखाइ दंबा ना थैनो रेडि जाबाय था मानसिफोरा जि होनो ना बेनो नंगौ दा आयै एलिसाखौनो मोजां मोनमारोलै आङो बेबो दानिफ्रायल' नङाना बेसेबा गोबावनिफ्राय आरोथ' आंनि गोसोआबो बेखौनो नोंनि बिहामजो खालामनो हास्थायो बास दासिमबो गोसोनि खोथाखौल' बुंनो हाथ'वाखैलै आङो आइ रियेलि लाभ इउ एलिसा जायखौ मेगननि नोजोरानो नायनो हास्थायबाय थायोना बुंनोथ' सानोलै ओइ ओमफ्राय साहसानो मोनलायलाङाना नोंबो बुजियानोब्रा गोसोनि खोथाखौ ने बुङाबानो अब्लाबो खेबसे बुंमारथारनोसै नामाथाय मा जानो आरो नों गनायब्लाथ' अकेसै गनायाबाथ' गैलाना अब्लाबो आं गाज्रि मोनालै नोंखौ मानोना आंनि गोसोआव नोंनि थाखायल' फिलिंस दङ गुबुन रावनिबो थाखाय जायगायानो गैखाला ओमफ्राय बोरैबाबो मोनलायलाङोलै नोंबा आंखौ फसायना फसायाथाय जेबोबो गैजाया नालाय मा होनगोनथाय aduh adik malah abah mencai bा मालायसो गेलेग्रायाबो मेरला मेरलाथार मेरला जायाबा एसेल' जायो होमबा देनजारथ' गथ'आबो देन्जार जाखानांगोन ना नङाबालाय बोरैथो जानो देनाय बाबारे बा बिदिनो गोदान गोदान गेलेग्रा मोनबाबो बिराद हेपि जायोना बियो दे थादो दे ओमफ्राय बे गथ'खौलाय आंथ' गालांगोनसो मानोसै
Hei, लांफाबाय थाया आङो मन्दिरावसो थांगोन ना मानो लांफाया जानांगौब्रा दा गाबोनलाय नोंलाय माथो जाखोरा नों थाथ'दो ना ओइ मोनसे जायगायाव थांनांगौलै आंहा आं बाबा मेहेरखौसो लांनो नागिरदों गोसोफ्रा एसे मोजां मोनथों होननानै लांनायाथ' मोजाङानो दे ओमफ्राय रुमावबो गालांजायालै है जों मानसि थानायावनो खावनानै लांदों आरोथ' नाङालै बेलाय आइमोन दङ ओमफ्राय एमिबो दङ हो नाङा आंनो लांफागोनलै नोंनि खामानि दं होनलाय बोरै लांफानांगौ जाखो नोंलाय नाङालै नाङा गालांथार आं हाबा मोनथायखौ दे नों थांदे हाबा मेहेरजों जेबो टेनसन लानाङा आयु आंखौनो बेफोरबायदि मालाबाबो ओरै लाबथिंनानै बेरायफेराखै बियो बारेबा गावनि फिसालाखौबा अनसोगारो दे आरो होमबालाय सोरां दे लांदे हाबा मेहेरखौ गोसोफ्रा एसे सान्थि मोनथोंसै Wow, ओमफ्राय दिनै you're looking so awesome, man. Oh, really? औ my sweet गलुमलु ओमफ्रायथ' बा सासे आगै दङ हो आंखौ ओरैबायदि मोजां मोनो न' आगै सानफ्रामबो माने आंनि नाम लाखाथारो आरो बियो ने स' स्वीट आगैसोना आंखौ इमान बेफोरबायदि मोजां मोननायनि थाखाय आंनि मोनफ्रोमबो भिडिअ'आवनो माने आंनि नामा लाखाथारो आरोना बियो गोसो गोरबोनिफ्राय बुंदों आगै थेंक इउ स' माच ओरैबायदि मोजां नाङोना आंबो माने आरोथ' ओरैनोबाबो आं बयखौबो लाबोखादे माने गोसोफ्रानो मार हिटल' नांखायो आंसो बांसिन मोजां मोनलै जालायखो माखौबा बारा टेनसनावबो दोनबाय थाजालै गथ'खौ सोरां मिथिबायना आबा मेहेरखौ ओरैनो गथ'आना माबा अख्राना एसे औलै नङाब्लाथ' बोरैबा बोरैबि गिनायबो मोनलायलाङो आंखौ दा बिदि खालामदोंना फाब नांगोनलै सयथिबो डाइरेक्ट सावसो होखायोलै आंनाथ' सावा हले जानो नागिरथारोलै माखौथ' मोखां नायबाय थाखोब्रा सावो ना होलै गोसो सिंजोंनो हरबाय दे आङो जियानो जा थेंक इउलै सनो हाबा मोनथाय नों मा मा रायलायो आं बुजिलायलाङालै आबा जायखिजाया थाब थाब देलै आबा मिथिबाय सेंग्रा गिदिर जानांगौना हा ओमफ्राय सोरां थांनायजों हरलेक्स बानायहैनाय मा होनखो सोरथो लोंनांगौ जाखो आंनो लोंगोन मिथिबाय थां बानायै थां ओइ गोदाव सोराव दासो ओइ सोरां दे थांनि आं र' गासैखौबो नायनायावनो आंहाबो लाइफआनो थालांजोबथारोना आरोथ' गावनि थाखायलाय बहा सम मोननो आङो माथो खालामनो बेनिथ' लाइफ ना अब्लाबो जुरिसो आङो ओइ साला माया ओमफ्रायो आंनिफ्राय हानाय मानि ट्राइ खालामगोन आं हो माया जे नोङो थाबैनो हमजाथों नोंनि सैथोफ्रा गासिबो मेहेराबानि सिगाङाव फैजोबथारथों थाबैनो बे समाबो फैगोन नायबाय था नोङो ओमफ्राय ओरैनो बुंबाल' मा जानो माबाफोर मोनसेथ' थानांगोन ना जे मिन्थिनो नोङो बेफोराव गासिबो नोंनिनो आखाइ दंजोबो होननानै आंबो गासिबो गारनानैबो थांजोबनो हायालै हो नोंखौ होसोबाय थानोबोथ' हायाना आंनाबो अबसे न'खर दङ फेमिलि दङ नोंनि उनाव थांनोथ' आं बोरै ओमफ्रायथ' आबा उन्दै दङ ना बिराद उसुबिदा जाबाय माब्लाथ' होसोगौमोनला नोंखौ आबा सानखौबो आं थिनहरनो हाया आं आंनि फिसालानि सायाव जेबो खाथ्रा लुबैया नाङा आंहाबो सासे बिमा जानानै बिहामजो जानानै गोबां बिबान थायोना गासैबो नागारथावजायाबो ओरैबो जाया जादों माबा मोनसे जासिगोन दे बियो ओंखामबो उखैसोनाय मोनबाय माथो आंखौ मोनसे दखान दङ र' हनै आबौ मा माथो बायनोमोन आबै बायनोथ' आंनाव राङानो गैयाना ओमफ्राय दायो ओमफ्राय ओंखामा उखैबायमोनलै आंखौ आं माहायथो बायबावगोन नोंनाव फन मोनथ'गोन नामा आबौ आं माने हजों न'आव फन हरनोमोन आंथ' फनखौनो लाया ओरैनो दखान फिसाल' होनानै जायो नालाय बबेनिफ्रायथो फैदों नोंलाय आं फैनायाथ' एसे गोजाननिफ्रायसो फैदोंमोन मा जायगाथो बियो नों गावनो मिथिया नामा मा जायगायाव फैदोंनो ओहो आं बे जायगायाव गोदानसो माने आं बे जायगायाव फैफेराखैनो बे जायगायाथ' हादानथिंजायसो आबै मा बबे हादानथिंजाय फैखो आंलाय गारिफोरबो खाराना बिथिंजाय आयु अब्लालाय माथो खालामबावनांगौ जाखो आंलाय आबौ ओमफ्राय दाथ' आंनाव रांबो गैया गारि गाखोनानै थांनो आं मेहेरनो माबोरै खिन्थाहरबावनांगौ जाखो ओमफ्रायथ' नाम्बारफोरखौबो बारा गोसोआव गैलायलाङा आङो ससेथ' गोसोआव दङ ओमफ्राय माने आं बारा मुखासथ' लायाखैमोन ना 84 मा मोनथाय नाम्बाराबो गोदानसोमोन ना आंनानो फना मोननाया बावाखै बेखायनो आं बिदि लाफेराखैनोमोन मुखासथ' मा खालामबावनांगौ जाखो आंलाय माबोरै मेहेरजों कन्टेक्ट जाबावगोन आङो बेबा बबे हादानथिंजाय फैखो आंबा खबरा मा
मोजां ना गाज्रि? मेडाम गोथै सहखौ मोनबाय जोङो सासे सिख्लानि बेबस्था जाबायलै डेड बडिया एकदम माने बे दाउ मैना बायदिनो गोजौ बिनि माने साइज गासैबो एखे वाव very good हाबास दस्ति खमसे खम मोनसे गुड निउज खोन्थाबाय नोंसोरो औ मेडाम आरो बे सिख्लाना रावबो सिनायनाय गैखाया माने ओरैनो दंगासिनोलै ओरैनो थैनानै दंलागासिनो डेड बडिया खुसियानो जा जोबोद खुसियानो माने हाथरखि बिहामजो थैबाय मा थैबाय नंनांगोन आंनि फिसालायाबो बिनि मोखांखौ ओरैबायदि सिनायहायै बायदि खालाम नाथाय बेबायदिनो मोननांगोन जे बियो हाथरखियानो नाथाय हस्पिटालनिफ्राय बोरै लांनो मिन्थिगौ ना रायलायखाजोब्बाय मेडाम गासैबो बन्द'बस्त जाजोब्बाय Okay, that's good. गोसोखौ हमथादो हाबा मेहेर माथो खालामबावनो मानसिनि जिउ थास' बिलाइनि दै बायदि थानो दं थानो गैया जिउ बे नङा होनलाय औ मेडाम औ नंगौथ' र' हाथरखि बिहामजो जोंखौ नागारनानै थांबाय नों एकदम मा खालामबावनो हाबा दुखु दाजासै नोंनि आइ दङ ना हा नोंनि थाखाय एकदम मेरला ब्रेकआप जानायफोर दंखायोलै सिख्लाफ्रा मा मेरला एभेलेबेल बिहामजो हाथरखि नोंसिनि हाबायाव एखेबारे अमा बेदर जानो मोसानो बेफोरबायदि सिमां सुजुखाबायमोन नाथाय दा मा जाबावगोन हाथरखि बिहामजो आरो नों दा नो मर दे डेड बडिखौ थिखाना लाबाय दे अके मेडाम बाखि मारै मा खालामनांगौ आं मिथिगौ दे होमबा लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै जायखिजाया ससेबाबो बानायना लाबाय स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो लाभ इउ अके बाय बाय गुड नाइट बाबासिब ओमफ्रायो आंनि हाथरखिखौ थाबैनो लोगो मोनथोंसैना आङो बोर हरथारदोना आंनो एसे प्लिजलै प्लिज ना आंनि नायगिरि सनामोन जोंना बावगारहायै गोसोखौ नायनो जायफोर नेनानै दङमोन गोदान भिडिअ लाबोबाय नोंथांमोना नायनो हासिगोन अब्ला माखौथो नेबाय थानो लोगोफोर बेखौ नायखांबानो बेखौ नायहैदोलाय नायाखैब्ला माने फ्रि सम मोनोब्ला नायनो हासिगोन दे सनामोन बाखिथ' आरो बयनिसिमबो लाभ इउखा हानायब्लाथ' बैयावबो डेलि फैनो नाजायोलै ने नाथाय मा खालामनो उफाय गैया माने समानो मिलायाबा थेवबो बावगारहायैया जोंना फैबाय थागोन गोबावजोंब्लाबो नुनो मोनगोन नोंथांमोना अके बाय बाय गुड नाइट